हेल' लोगोफोर इसमें बुङो टिउसनखौ फरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय नै जोङो दायो ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों लोगोफ्रा नै जोंना आइबि खुनजा आइबि खुनजा ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों जोङो नै जों बेयावनो लासिगोन नै दायो बाबुआ बाबु हामा दाखोन नागारा बिदि गाखोनो हामा हामा बाबुआ फोरोंगासिनो दं नै बे आइखौ आयौ मा哎呦我的妈！哎呦我的妈！ ना शुटिंआ जोब्बाय आरो नै दायो ओमफ्राय बैयावहाय धर्म सभानि मोसानो नागिरदों बेयाव सोलोंनो थांसैलाय आरो दा जों ड्रेसखौ चेन्ज खालामनानैहाय जोंहा बुरि बुरि खाथिफोर धर्म सभानि मोसानो नागिरलायबाय माखौ रायदों नोङो रावबो खालामनो रोङाखै खालामदो दे आजा